नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायखौ नायजाबाय। फै जोङो दिनैहाय मेगि आरो दावदैखौ माबोरै पियाजि खालामो बेखौहाय नायनि। आंबो बानायफेराखै, बेनो फार्स्ट टाइम आंनि थाखायहाय। फै अब्ला जोङो जागायजेननि। मेगिखौ मोननैखौ होजोबसै। मोननै होबाय मेगिया। मेगिनि मस्ला मोननैखौ होनोसै। पियाजखौ फिसा फिसा हानोसै दाना। पियाज, बानलु ओमफ्राय दाउदै। दाउदैनि पियाजि। रानथाबजोबनांगौ, बे एसे रानथाबबासो जागोन। पियाज बानलु हाखांबाय, दाना दाउदै दैथामखौ देख्रुबना लानोसै। दाउदैखौ देख्रुबखांबाय, लगायनानै मोजां लगायनानै मेगिखौ होनोसै। नैबे मेगिखौ होनोसै। दाउदैयाव होनोसै। थावा दुंबाय नै जोंना।
जाखांबाय नै जों दा जानोसै सिङाव नायनायनो माबायदि सोलोंनायदोंसो जादोंना जायाखिसै जाबाय नै जाबाय